Education and PW Department. Please, what's the way? Ladies and gentlemen, Thaio ke tolo kora pe banda. We have come to this world with the empty-handed. We cannot leave this world with empty-handed. So what you even get, you have many things. Debbarma bagai dini kaisa oro conference songsajaka belai klai tongthogo o bisi burum klai tongmani omotui klai tongmani tini bo klai jaka amoni bagai Uchoi atai bang welfare society ni je samung tangai ro ojama ro jottorono ang abhinandan congratulation kayapar narwai hinoi ringphano ang bai thangno narwai hinoi wansukya tamon neiba ang Narwkhaino noroni bisingino khoroksa borok iprasa aboni bagai poila phasing ang wansukmani salsani salok kaitam program omong ke paitak pasindo mohor parao kaisa tui thampuyo kaisa abo paye oro family bagai ang leroi thangka aboni bagai ang Narwkhani nakar sanjau tabuk thasing जों गोबांमा बर'नि थानि खोनाका Uchoi Debbarma borok ke bangya Uchoi Debbarma borok isisa ang Narwkha tini sanan musungo Parsi tini Dr. Sotuji bo saimano Parsi India wo 69,000 musuh 69,000 borok minority bo hinjakya religious minority bo hinjakya mungsa hinjakya Jini Bharat hano economically orthonetic babe borok joto business tai kubun borok payo borok bebar nangkukmani jagawo asuguitum amoni bagai tawan sukti kisisa helkaino pai thangka bhaya kisisa phano bahai khlaiyoi Nangoi tongman, samung nangjagoi man, buini samunggo bai thangno जों nangoi man, abose aboni lama se nai tubi. Baksa yelo 4,000 Uchoi population tamba mungsa samunggo nangya, samunggo nangjak nai, bui bai samunggo nangjak nai se mamung nai. It is not important, the figure is not important, but how you make yourself usable for the interest of the whole community, for the interest of the state, for the interest of the nation. That is more important than anything else. Obviously important. जों गायसा मानै मयतुनारबि जों जेखु आसायाव साइदेमान आसायनाय हिने बुमाफाव साइने बुरिदे आसायनाय सालादा आसायनाय हिने आसायै वाइसा फाइगांगे वानसुकि आसायै फाइमानि आं मुंसा सामुं गाहाम थांनाय
दफानि बागै सामुं थांनाय स्टेटनि बागै सामुं थांनाय जोंनि भारत हानि बागै जों सामुं थांनाय अमसे क आं थासिं दिनै फाइनाल साकां कायसा जागायाव फादार दिसु जानो मासाका तामिनि मासाका जोंनि बर'नि बिसिङाव फादार रगनान खाय मुसुंया तामुनि मुसुंया साइदिबा गायजाक माइया बुआ फैजेको ओ तुमाहमानि को फादार नगे गायजाक माइया बंस ताय एरग्ला बंस आयनानि कबया नों कायतरनि सामुं बरकनि सामुं तांनाय कायतर हामारि ख्लायनाय कायतर से एग्रिनाय बसरं बंस जे लोगो पास्टर दङो रेभरेन्ड दङो अन गरम रोजाबनाय न जोंखाय सासे नांलाया ओ पास्टर नगे बेतन कम दङ ओ अफिसार नगे बेतन बेसि मानो ओ आरसे आरे बर' जोंनि दफानो ससाइटि न लामा गाहाम फासिं थांनानै लागै फुनुगु लाम फुनुगु हायाबो दंमोन खाबु हायफानो ओ आसाय फाइमानि आनियो खान गुसुं सामुनि सामुं नांनाय दफानि सामुं नांनाय पारानि सामुं नांनाय नकनि सामुं गोदे नांनाय लुखुंनि सामुं गोदे नांनाय अबसे ककले ना आसाय फाइमानि सिमी बाय कक पाइथानिया आसाय फाइमानि सिमी बाय कक पाइथांगा हंकाय आसाय खानो पाइथांगामु ताय मुंसा खलायनो नांगौ खामु खलायनो नांनाय सामुनि बागै खलायनो नांनाय आनि नकनि बागै लुखुंनि बागै दफानि बागै जातिनि बागै भारत हानि दङ भारत हानि बागै आवहाय खलायसे जोंनि बाखानो जों नामना नांनाय सामुं तांना नांनाय आं दा गेसा कक सानाव मुसुखौ थासिङा आं सिनायनि नायखा उचयनि बिसिङाव खरक गुसु एमप्लयिज दं आरो साजाखा गायसा जागायाव 500 स्लिप किसा दं for the sake of our understanding थासिङा आं सामानिखौ आं आनि बागै थांया नुखुंनि बुफा बुमा बर'नि बागै बाथ्रानि बागै थां साबनि बागै थां बुसारनि बागै जाया कारै नुया कारै बुमा बुफानो बुसाबुतिनो स्कुलर हर जाया कारै नुया कारै बेबा सामुंताङो आं गायसा कक मयतमानो बुमा माइसाननि जरा बुसला नग गृहने माइसाननि हिनाय दंमोन जराबो बुसला फाइरि फेका आमा मायाव फैका माइसि सारिग्रा दिहिसाव बुमा माइसि सायाखौ बुमा मायाखौ जा बुमा साव माइ तंले बाबु माइ साग्रादि बुमा साया कारै चारियो बुमा बुसारकनो साया कारै चारियो बुफा बुसारकनो बुसाजुक संनो बायथां कानियावै बायथांनि देवा तंगनि सेक्रिफाइस क्लेम ननो स्कुल रहना नायो जों चिनि सेरायराव बुजिना नांनाय अरजुन सेरायराव दंगाय बुसुक चिनि माफा बसाबुतिनि बागै टेक्ट फ्लाइ बसाबाव बुतिनि बागै सेक्रिफाइस फ्लाइ अमनो बरम रिनो नांनाय अमनो बरम रिखांगाय जों चिनि जे सामुं थांनानै बरिनानै सामुं थांनानै जों तांयावै दंमोनब्ला अबो जों सिना नांनाय आं ता गेसा कक सानायाव थासिं सामानि एमप्लयिज बुसुक दं सामानि ओ कमदोना आं गोबां जायगा साका दाबो जोंनि उचय कमिउनिटि उचय ताकुरनि बागै सानाय 5000 एमप्लयिज 500 टाका क्लाइ जतनो कन्ट्रिबिउट खालाय तामुनि बागै थासिं आं सामानि माफा बसाबुतिनि बागै सेक्रिफाइस लायो जोंनि एमप्लयिज रगो उचय दफानि बागै उचय दफानि हामगानि बागै उचय दफानि बर'रकनि बागै एमप्लयिज रक कष्ट खालाय ताल बुरुम 500 टाका रिखाय उसुकनाय ताल उसुकनाय 500 टाका खालाय रिखायसे
500 250,000 250,000 फाइनाल अबो बाइताम फैमोन जों जे परिमाया बय पाइमाया जतनो जों सुबायमोन ताइ गेसां रेटिं थैना मुसुगो बाक्सा चाजागला आनी टिप्रासारक एम्प्लॉइज 40,000 तबो 40,000 into 100 से 40 लाख फाइव into ताम फैने साइमा ओबो आनी इंस्पेक्टर रोरा सुगतो नगो फ्रीज तबो बाजारनि मिकुतुं पायोय फ्रीज हाबरि फाइनाल साया ওই সবাই থাকনাই 200 টাকা 300 টাকা ফ্রিজে সবরি রহনাই হিসাব পাইনি তামো মাসে 200 টাকা 12 মাসে 1200 টাকা 10 বছর 12000 তাই বলো 10 বছর বসুকা 12 140 চিনি হিসাব 12 ওয়েস্টার্ন ডেভেলপ কান্ট্রিসও যে বড় দফারি বাগৈ সামুং তাंगै नायो बरक सालायो ताम खायनाय जिखौन सा सार्कल सालायो बरनि रां खायनाय रां तो स्नामै माया बरनि रां खायनाय बरक ताम खाय सोसाइटिनि बागै कन्ट्रिबिउट खाय केबो खाय पत्रिका परिमानि कांनि पत्रिका नारखांकै मासो 300 टाका रिना नांगो पत्रिका नारगैया पत्रिका परियाबो बरक थिया কিন্তু আমি বরমনা সুমানানি পত্রিকা পড়িয়াওই আং আরো 100 টাকা বা 200 টাকা নাই তাল থুগই নাই থুমনারে নাইয়া তাবু নিনি অ্যাকাউন্ট নি নরনি সোসাইটি নি অ্যাকাউন্ট স্ট্যান্ডিং ইনস্ট্রাকশন হিনো ব্যাংকো কাইসা ইনস্ট্রুমেন্ট তো কাইসা অ্যাপ্লিকেশন বনো লাংনাই নিনি অ্যাকাউন্ট নি নরনি অর্গানাইজেশন অ্যাকাউন্ট তাল কাতাল থাইকেনা মাস কাতাল থাইকেনা থাঙ্গই হাবনাय আবा নিনি অ্যাকাউন্ট লাং খাইনগো ऑटोमेटिक हाबनाय नगद थांनाय कन्ट्रिबिउशन नाना नांया हाइफानो जातिनो के हामजा गय हिसाव आं तिनि और कथा सानो मुसुगो जातिनो हामजा गय दफानो हामजा गय सामुं मा तांनाय दफानि बागै सैक्रिफाइस मा खालायनाय बुखुक बायसिनि जातिनो हामजा गय लाभ करि बुखुक बायसिनि जातिनो दफानो हाता हामजाति बखाबाय जुदि हामजा कांकाय रिउइ माननाय आ बखाबाय जुदि हामजा यांकाय रिउइ माननाय या गोबांगा कफायनाय आं रिमाया ए आन्नबो हाय दङ अमुक दङ आ गोबांमा ताइमनो एक्सक्यूजेस फायनाय